हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव बे साननैसो ससियेल मिडियाआव ओरैबायदि माने भाइराल ओरैबायदि माने दुंहाव थासारि ससियेल मिडियाआव जानाय बिनि फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। तो आसा खालामो नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायलांबा थारैनो बुजि मोनगोन। साननैसो पुर्णिमा आरो मैखोम बसुमतारी जे ओरैबायदि गोसारनाय भाइराल बा बेखौथ' नायजालामोन माने फेसबुक खेवबानो इउटुब खुलिबानो ओरैबायदि बेखौल' नुसै दा बै भाइराल जानाया बबेनिफ्राय खना खनला हाबसोनानै थानाय जाम जानानै थानाय रेकर्डफ्राबो माने ओरैबायदि ओंखारलांजोब्बाय। दिनै चिफनिफ्राय लानानै दैदेनगिरिनिफ्राय लानानै गोबां बाथ्राफ्रानो बे भाइरालनि थाखायनो ओंखारलांजोबनाय जाबाय। दा फैयै लास्टआव मा जाहैखो इउटुबारनि सायावबो बै भाइराल जानायनि सोमोन्दोआ ओंखारलायलांबाय। तो बेवहाय पुर्णिमा बिथाङा बुंदों द मानगोनां देरहासात इस्लारि आदा जाय बिथाङा सासे जों बयजोंबो मिथिजानाय इउटुबारबो। तो बिथाङा मा गोरोन्थि खालामखो बेखौ नैबे पुर्णिमाया देरहासात इस्लारिनि सायाव माने ओरैबायदि बाथ्रा बुंबाय जे देरहासात इस्लारि आदाया मानो बेफोरबायदि खालामना होनांगौ। दाया बिसोरखौ भाइराल खालामनायनि मेन दाया जाहैबाय दा मानगोनां आदा देरहासात इस्लारि इउटुबारनिसो जाहैना थाबाय। दा नोंथांमोननो आं नैबे पुर्णिमाया मा बुंदों बिनि ससे क्लिपखौ दिन्थिग्रोगोन, बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राखौ सावरायगोन। दिनै आङो रिप्लाइ होबाय खिन्थु बेबो ओरैनो गनाय नङा मिथिबाय। हिन्जाव जानानै हिन्जाव बायदि जे नाख्रेबजानानै नासयख्रेबजानानै थाबाय थानांगौ बे नङा। आं नासयख्रेबजानानै बुंख्रेबजानानै नाख्रेबजानानै थाग्रा हिन्जाव नङा दे मिथिबाय। आंखौ एथ'ग्राब बुंबाय थानो नाङा। आंबो रागासो जोंबाय मिथिबाय। आं दिनै नर्मालबो जानानै थाया मिथिबायना। आरो बेबायदि खालामबाय थानो नाङा। कन्टेन्ट जालांबाय जोब्बाय। नोंसोरो बै समावहाय सेभ जानाय समावनो नोंसोरो होबाय थानो नाङामोन। मानो होनांगौ? दिनै आंखौथ' रावबो सिनायामोन। नोंसोरो दिनै सिनायहोजोब्बाय गाज्रि नोजोरजोंहाय इउटुबनो फेसबुकनो शेयार खालामजोब्बाय। नोंसिना जेबो भिडिअ गैया नामा? गावबागाव भिडिअ खालामबायनानै लाबोबायना। खिन्थु बिराद रागा जोंखाबाय आं मिथिबायना। मानसिना भुल जायो मानसिना। आंना भुल जादों दे लाइफआव आं बुजिस्लाबनो हायैयाव आं भुल जाबाय जालांबाय थांबाय। खिन्थु आंहाबोथ' आं मोजाङै थांनानै थानानै दङ ना। नोंसोरो गाज्रिखौल' मानो नुयो गाज्रिखौल' नोंसोरो सब समाय मोजांखौथ' नुखाया। मोजां सानबा मोजां जागोन सब बुस्थुआनो मिथिबाय। गाज्रि सानबा गाज्रिनि जागोन। मोजां मानसिखौबो गाज्रि नोजोरजों नायलाय बेखौबो गाज्रि नुगोन मोजां मानसिखौबो। खिन्थु बिराद गाज्रि मोनखादों आङो मिथिबाय। गोसो गोरबोआव दुखु मोननानै बायफ्लेजोबनानैसो दिनै आं भिडिअ फैदों रिप्लाइ होदों मिथिबाय। आरो देरहासात इस्लारि नोंखौबो नुफिनगोन। नंखाय खोथा दा बुं नोङो आंखौहाय मिथिबाय। साथाम साब्रै साबानि हिनजावखा होननानै दा बुं नोङो। सानैनि हिनजाव आं नोंगौ। आंखौ बेबायदि देरहासात इस्लारि बेबायदि दा बुं नोङो मिथिबाय। मैखोमनि साइड जानानै बुंदों नोङो मिथिबायना। आं बिराद रागा जोंदों दे मिथिबाय। बिराद रागा जोंदों आं। तो नोंथांमोना नुखाबायानोसै पुर्णिमाया मा बाथ्रा बुंदों आरो मानगोनां देरहासात इस्लारि आदाखौ मा बाथ्रा बुंदों बिथाङा। मेन दायखौनो देरहासात इस्लारिखौसो दिनै ससियेल मिडियाआव भाइराल जानायखौ दायखौ जाबसिना होदों। तो बिथाङा जुदि एसेबां साननो गोरोंमोनब्ला एसेबां गावखौ जुदि लाजि फोनांजानायनिफ्राय बासायनो लुबैदोंमोनब्ला बे सिगाङाव मानो सानै हौवानि हिनजाव जाखो आरो बे मैखोमजों मा सोमोन्दो? जुदि गाव सोमोन्दो लायामोनब्ला मैखोमा बेखौ माबायदि चान्स मोनखो, बोरै खाबु मोनखो दा बेजों रायलायनाय बेखौ गोसोथोलायनो? दा बुंनो थाङोब्ला बे आइजोआ ओरैबायदि माने बेहा माखासे मामब्लेटनि लुबैनाय बा गोबां धलदनि लुबैनाय माखासे आखुफोरा दङ। दा बिनि बुंनायफ्राव बिदि मिथियो। दा आरो माखासे बाथ्राया ओरै तो जायफ्रा दिनै रेप खालामनायनि बाथ्रा बुंबाय थायो, हौवाफ्रा हिनजावफोरखौ रेप खालामो होनो, नाथाय बांसिनानो हिनजावफ्रासो हौवाफोरखौ रेप खालामो। दा रेप खालामनायनि फारागा गुबुन जायो। हौवाफोरनि रेपआ बेलेग, हिनजावफोरनि रेपआ बेलेग। दा हिनजावफोरनिया जाहैबाय थाखा फैसा लुटिनाय, अनेकनिफ्राय लुटिलांनाय। थ' बेखौ माने रेप खालामदों होननानै माने हिनजावफोरखौ दाय जाबसिननाय जाया नालाय, ओंखायनो जों हिनजावफोरखौ दाय खोलैनो हाया। दा हौवाफोरा जाहैबाय
बायदिसिना खालामनानै अनेक जबरदस्ति खालामनानै रेप खालामनाय बे रोखा जायो नालाय हौवाफोरखौ दाय हमनो हायो। नाथाय हिनजावफोरनि सिं रेप खालामनायखौ जों रावबो पात्ता मोना। बेखायनो हिनजावफ्रा रेप खालामो होननानै दाय खालामनाय जाया। नाथाय नैबे आइजोआ ओरैबायदि सासे आइजो गावनो रोखा फोरमान होखादों दि गावबो सासे ओरैबायदि माने अगियानि आइजोखा आरो। दा नोंथांमोना मा सानो बिनि सायाव फोरमायदो कमेन्ट खालामनानै।